गारि सिनाखि होबानो दा न'आव थांगोन न'आवबो गानहोनो हागोन न'आवहाय गानहोनो हागोन आरामै न'आव थांखागोन न'आवबो थांगोन न'आव गानहोनो आरामसे Nanti masalah di anak cowok warna kena ya semua. Jadi sore kali. Saya Nepini. Saya Burah hari ini. Saya Gangsi hari ini.
강도 합주. बिथांजों लोगोसे जोंनि बिसिबां बेवहाय लोगो जानानैहाय बेवहाय फैखाबाय जों बयखौबो हामबायसै दिनैहाय जोङो बे न'खरनि जों लोगोसे गामियाव एकदम जोबोद खुसि ओमफ्राय जोङो वेलकाम खालामनायनि हिसाबैहाय जोङो बिथांनि सावरायग्रानि जि बिफा जगत बसुमतारी बिथाङानो बे बिमाया गोबां सम बिथांमोना नुवाखैमोन गावनि फिसाखौहाय दिनैहाय बे न'खरावहाय जोङो प्रथम बिथांखौहाय वेलकाम खालामो बिथांनि खुगानिफ्रायनो जों फंनैसो जों बाथ्रा खोनासंगोन आं बिथांनोहाय बे समखौ होनाय जाबाय बेवहाय जोङो साहा लोंनानै जोङो मोनसे बेवहाय मोनसे मिथिं फिसा खालायगोन जों साहा लोंखांनायनि उनाव बेयाव थांगोन ओमफ्राय जोङो बेवहाय जि इनभाइटेड आलासिफ्रा ओंखाम जाफैगोन ओमफ्राय गावनि खामानियाव जों दा बेनिखायनो आं दा बिथांनि बिमा बिदिनो बिदा गेदेर दंबावोमोन जिखिया जों बिथांमोनजों लोगोसे जों इनायनो खुसि बे समखौहाय जों बिथां बि सावरायग्रा बसुमतारीनि बिफा जगत बसुमतारीनि बे समखौहाय होनाय जाबाय अन्नानै बयबो सिरि थादो खोनासं दावराव दाख्लाय गिबियावनो दावराव दाख्लाय आङो बे फिसाखौ 12 बोसोर जाबायमोन 12 बोसोरनिफ्राय आङो बेखौ नुवाखै दा बेनिखायनो आङो बेखौ दिनै मोखां नुनानै आंनि गोसोआ खुसि आरो बेयावहाय फैनानै गासैबो आइ आफा गासैबो बिदा फंबाय फैनानै बेवहाय गासैबो भुजि होनानै बे खुसि खालामो आं बेखौ रंजायो आरोखि गिबियावनो जोंनि इसोर बाख्नायजाथोंसै जों बयखौबो गाहाम लाखिबाय गिबियावनो जोंनि इसोर बाख्नायजाथोंसै जों बयखौबो गाहामै लाखिबाय दिनैहालागै बेनि थाखायनो इसोरा बाख्नायजाथोंसै आरो हामबाय होदों दा दिनैहाय बेवहाय सफैनो हाबाय नोंथांमोन जोंनि गेदेमाफोर आरो मेलेमजिबि नोंथांमोन आरो जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय दैदेनगिरि नोंथांमोननिसिम जोंनि न'खरनिफ्राय गोजोननाय अननाय बयनिसिमबो हरनाय जाबाय दिनैहाय जोंनि सिलाव गोबां मानसिफोर नुनायनि थाखाय जोंनि न'खरा जोबोद खुसि आरो गोबां जोंनि जाथिफ्रा दिनैहायबो नुजाफैदों बेखौ लोगो लानो थाखाय बेबायदि फैनायनि थाखाय हामबाय होदों बेनो जाहैबाय जोङो जोंनि जि फंबाय जोंनिफ्राय जि थांदों बेनिफ्राय जोङो 10-12 बोसोरसो खुनु मोनसे महर खनसे माबा जों बेखौ नुनाय जायाखै नाथाय दिनैसिमहालागै बिथाङा जोंनिसिम फैफिननो हाबाय इसोरनि अननायजों आरो नोंथांनि आर'जनि गेजेरजों दिनै बे सफैनो हाबाय बेनिखायनो आं दिनैहाय बिदा गिदिर जानानै इनायनो खुसि आरो न'खरनि जानानै इनायनो खुसि जोंनि फंबायखौहाय जोङो नोंथाङाव लोगो मोननायनि थाखाय आरो जोङो मिथियाखैमोन जोंनि बेवहायखौबो जोंजों लोगोसे नुनो हाबाय आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि मावग्राफोर मेलेमजिबि नोंथांमोन जों ज' लोगो मोननो हाबाय दिनैनि बे समाव बेनिखायनो आङो न'खरनि जानानै बयनिसिमबो गोजोननाय अननाय होदों आरो जोंनि फंबायनि गेजेरजों नोंथांमोनखौ थानायनि थाखायबो हामबाय होदों आरो हामबाय होदों जोंनि मण्डलिनि गासैबो बेफोरखौ एरेन्ज खालामनायनि थाखाय बरायनायनि थाखाय जोंनि न'खरजों लोगोसे बेनिखायनो बयखौबो आङो हामबाय होदों बयनिसिमबो बे न'खरनि गोजोननाय अननाय थाबाय साबायखर बावनाय थाबाय आरो फंबायनिसिमबो आरो बयनिसिमबो बे गोजोननायखौ जोंनि न'खरनिफ्राय हरनाय जाबाय आसा खालामदों गासैबो बे
दिनैनिफ्राय जोङो लोगो मोनलायगोन आरो बे बुहुमावनो जों गोग्लैयै थानो खाबुखौ मोनगोन इसोरा निस्सय जोंनो लामाखौ दिन्थिलांगोन बेखिनि आङो नोंथांनिसिम जोंनि न'खरनि जानानै आरो दिथागिरि जानानै बयनिसिमबो जानानै जोंनि अननाय गोजोननाय नोंथांनिसिम बयनिसिमबो फोरमायहरनानै आंनि गोसोखौ जोङो दोनथ'नाय जाबाय नों फंनैसो बुंनो Sir, yes. Sir, nोंखौथ' फिरायनो जों थिगैनो गिबियावनो बेयाव आंजों फैफानाय जोंनिनो सिनियर मस्ट बर'नि गोख्रों दैदेनगिरि धीरेन सार लोगोसे जोंनि मावथि हान्जा लोगोमोन लोगोसे गामिनि पास्टर दिपन आरो बालक आरो बोराइनिफ्राय लानानै उन्दैसिम जाय बिथांमोना दिनै आंनि फैनायनि मेसेजखौ मोननानै दिनैहाय रंजा खुसियै बरायनो फैदों गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ गासैनोबो जासिनाय थाबाय आसा खालामो गोबाङा बे 12 बोसोर गोबाव समनि गेजेराव सोरबाया रुंसारि जालांबाय सोरबाया जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि दावहायाव बुख्रु सुख्रु खालामलांजाबाय गासैनिसिमबो आं जेरैहाय आंनि थाखाय जेसेबांनाखि दुखु खस्थ' मोनलांबाय बेखौ आं गासैनिसिमबो निमाहा बिबाय आं जि सिमांजों थांदोंमोन हारि आरो हादोरखौ उदां खालामनो जाय बिमाखौ आं सिबिनो थांदोंमोन बे सिबिनो थांनायनिफ्राय हाग्रायाव थानानै न'नि खबर गैया गामिनि खबर गैया हादोरनि खबर गैया अब्लाबो बेनि गेजेराव दिनै मोनसे खुसिनि मोदै बोहैदों बेयो आंनि दुखुनि नङा बेयो खुसिनि जों सानो जों ग्रें ग्रेङैनो बयजोंबो जोङो आरोबाव मोखां नुलायलांबाय थासिगोन जिनाखि थांखिजों थांदोंमोन आं दिनै गावखौहाय बांद्राय बुङाब्लाबो रायजोनो एसेब्लाबो जों होफैनो हानायखिनिखौ आं बुंबाय जायखिजाया सिमाङा जोंनि आलादा मोनब्लाबो थासारि आरो प्रेजेन्ट पलिटिक्सखौ लानानै दानि थासारिखौ लानानै जों जोंनि स्ट्रेटेजिखौ सोलाय सोल' खालामनानै जों माखासे गोरोबथाखौ लाबोनांगौ जाबाय दा बे गोरोबथानि लाबोनायखौ बा बे बर'लेण्ड एकर्ड खालामनायखौ जों जयै रायजो राजा आरो आइ आफामोननि गेजेरावनो हगारनानै होबाय नोंथांमोना मा आसा खालामदोंमोन मा सिमां दंमोन जोंनि सायाव मा सिमां दंमोन मा मिजिं खालामदोंमोन दिनै जों लाबोनानै होफैबाय दा जों दिनै खौसेथि जयै मावलांनांगोन आं बेखौनो खावलायगोन दिनै बे खुसिनि दिनाव आं दिनै दुखु खालामो जायफोरा बे गामिनिफ्राय थैनानै थांबाय बिथांमोनखौ आं गोसोखांदों आंनिनो आदै आमै जाय उन्दै समाव आंखौ गियान होदोंमोन बिथांमोना दिनै गोमानानै थांबाय अब्लाबो गोसोखांदों निस्सय इसोरा बिसोरनि जिउखौ गाननो गोसो दोनगोन होननानै आं आसा खालामो आं बारा बुंनो सानला दा बुंबावनोसै बेयावनो दिनै आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसे आरोबाव गोजोननाय हरनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों
ना